जाबाय हायथा बे जोंनि जालाखौखौ हिन्जाव लाबोनो होदो गोसोनायफोर दं खोमा लाबो होदो आं सानफ्रामबो ओंखाम ओंख्रि संनांगौ बाबायसो आङो संनानै जाहोनो र' दा खिथागोन आं बेखौ दाबो मानसि उन्दुनानैसो दं खोमा साला जानाया बालाय लांबाय आं बेखौ साला खामानिबो मावा हिन्जावबो लाबोनो रोङा मालाय हिन्जावनि संनायखौ जानो लाजिलाय बि साला गैया बांद्राया बिगुर उन्दुबाय थाग्रा हिन्जाव गोख्रैथाब नोंखौ संनानै जाहोबाय थानांगौ आं हा गोख्रै साला सिख्लाफोरबो लाइन मारिया थाब सिख्लाफोर नागिरलाबायहै बे बिजयनो फन हरनांगौ र' सोर फन हरलायखोब्रा माथो फाग्लिसो हेल' बिजय मा खालामदों औ दं नै ओरैनो न'आव दासो सिखारदों बारा गोबाव जायाखै हाग्रा फुगासिनो आं ए हाग्रा फुदों आदाया जि रायबायलै आंखौ दहाय फुङावहाय हिन्जावबो लाबोला माबो लाबोला होननानै नोंखौ लोगो हमनो थांनि आं औ दे आंबो थांगोन फै गोबाव जाबाय रिया दहायनिफ्राय नेगासिनो दं आङो दासो फैयो रागासो जोंलाय लांदोंमोन आं आदायानो मा खामानि थोनथाय आग्लासो दहाय फुङावथ' बिसिनानिफ्राय जोख्लाबावबायसो आंखौ हिन्जावबो लाबोला माबो लाबोला होननानै होमबालाय लांखादो लांथ' हायो र' साननैसो उनाव Solo dopo le monomulat lang. सोर जालायखो बेलाय साइकेलालाय मा जाजाखो बेनालाय मा जाखो जारौ साइकेला साइकेल सेन गदों आदा सोरथो फन हरखोरा आया दानबावलायनानैसो हरदों साला र' खनसे हरबावनायनो सोरथो बारे बारे फन हरबाय थाखोरा फन हरबाय थादों आदा ओइ नङा बिनानाव बिब'सो आरो थिखोबावलासो माथो जाथारखोब्रा बे दिनैलाय फनखौनो थिखोथारला माथो मा जाखो बे दिनै ए जासिगोन दे औ जाबाय औ जाबाय दे थेंक इउ आदा थाथ'दो दारा रथ'लाय नाम्बारखौबो लांनो हागोन नामा नों
नाम्बार औ औ ला दे बुं दे 856 856 आं फन हरगोन दे औ दे बाय yes दे बेफोरखौ बाद होदो दा लोगो हमनोल' फैदो नोङो आंबो थांगासिनो दङ फैमारथार दै फैयाबा हले फैखानांगोनखा दे होमबालाय दोनसै आं दा फैदोल' हैस आरो हे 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 जाम्बिया खम पादावबाय बे आयौ आय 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 सैमाया साला आयदै दारमासनाया खुन्दासिमोन खोमाल' थांनाय जोनोमाव हेलौ हेलौ नैहाय लोगो नोंनि गोसोथोनायखौ सोरबा सिख्लाजोंसो बैयाव एसे सिथाब सिथाब नुलायदों आं रायलायबाय थानाय ए बिदिसो बियो र' बेखौ गथ्रा बे आंजों औ आं नुथारदों बेनोखामोनदां बेखौ नुथारदों आङो ए र' बेथाखौ उनावसो मोनगोन बे आंजों दे होमबालाय दे हगारनानै बेलेगजोंसो रायनो मारिदों थारनांगौ गदा निसा बेखौ हांखौसो सोबबानानै बहा थांखो बे सासेया बोरो बियो बोरो सासेया आंनि गोसोनायखौ सिख'ग्रा बियो बहा थांखो बेखौ बोरैसो गानलाङो